बायगोन ना बाया नायलाबाय थादों मानसिफोरा गिफ्ट अफ मानास जानुवारियावनो लाना फैदों गंसे मा मैदेर लोगोफोर दायो जोङो मोनसे फिसा खामानियाव भुयापारा आरो मानास ओरै थांहांदो आरोना लोगोफोर नायलांबाय था इसाना बैथिंजाय आखन्दाना बैथिंजाय ना गोलैबाय दागान खाथि इथिंजायनो थाङो नामा सोरा सोरा थांफेराखै खोना थांफेरबायमोन ना नानलानाव आखन लानथिं प्रमल लानथिंब्रा दा हाबनांगौ साना नोंसोर मोनजों ना दाव जों लायजामैनो थांदों नै लोगोफोर जोंथ' फरायनोब्रा नै मानि हे रोंगौ जोरा रोंगौबा खोन्थासै दे नालाय दे नों जोरा रोंगोन र' टट्टि फरायनो हायो भुयापारा बन ओइ जालाले रोंहाङो आरो ना लिरनायखौ रोंहाङोनो आंबो माखौ रोंहाङो ओमफ्राय सुरखौ रोंबा आरो फरायनो रोंबाङा आखर हेब्रे देब्रे लिरबाथाय रोंबाङा एसामिसनि ना माननीय भारप्राप्त वन विभाग फरायना खोन्थादों भुया पर्यन्त भुया सुब्रान्तपारा टां 6/6/2024 टां माने डेट फुकान खरि पर आवेदन पत्र आयदा बन गोरान फुकान खरि पर आवेदन पत्र মহাশয় আসানৰ বিনীত নিবেদন এই যে চলিত ইং মাহৰ 19/6/2024 ইং তাৰিখে বুঢ়াৰ অনুমতি আবেদন পত্ৰ মহৎ উপাৰ্জন কৰি দিয়া যায় ইতি উপলক্ষৰ বিশ্বাসীয় শ্ৰী দেগাৰাম বসুমতাৰী সংসাৰ নবদ হাজে হেনো हारसायाव माबायाव एसामिसाव सुरा एसे बेलेग जाखायोलै ना ओरैबायदि नुगोन होनबा एवनि लागायदो गरमा थानो हायाखै जोङो नै इयाव हो दिनिफ्राय बांसिन इयाव हो थनना लालै जोङो दायो थांनोसै लोगोफोर थांसै जोङो दायो नै बेरायनो सोर लांखाया मिथिया बे गामिया मास्राबारि माइनाव बाजार लोगोफोर मास्राबारि लाइब्रेरि माइनाव बाजार बहुत गोबावनि उनाव दिनै फैबाय मोनफैबायलै बिराद मोजां ना जिरायना थाबाय थानो फसायो हाब जेनजार माथो इयो नै बिफां माबा होनाय बिफांखौ मै मोसानाय केन्सार हेभि जागोनलै बेहाय भिडिअ खालामनो ना गोथां गोथां हाग्रायानो हिट जागोन
हिट जागोन खामनो भिडिअ खामनो हिट जागोन नै गाइस मायाव दंफैयो आं लोगोफोर भुयापारा रेन्ज मानास बेरायनो फैदों आरोना नै बिराद मोजांखा आरोना जायगाया गोजौआवसो गाखोदों आं नै फाग्ला हिबिखा देन्जार हिबि नै जायगा माखा हाग्रा बारि गोजा आरोना ओरैहाय नै बेरायहैनो हायो ओरै गारि लानानै मार हिबि लकेसन नायनो फैदों जोङो लोगोफोर हा लायाखै मार हिबि ना लोगोफोरनि जायगाया थांनो बालायलायो दोमैलुलु बोथोरा नायलाय अखा हाहां हाहां नै जायगाया ओरैबायदि हिबिखा ओइ गोजौआव गाखोना नाहरबावगोन र' दा बिराद सान्दुं लोगोफोर हेलमेटखौनो बावबोदों लोगोफोर जारलासोलै ओइ माथो गैया बेयाव ओमफ्राय नै दायो लोगोफोर जोंना बेवहाय खामानिया जाबाय ओमफ्राय जानानै दायो जोङो मानास बेरायना फैहांदो आरोना मानासाव थांना फैनाय फाजिनो दसे बेरायना फैनोसै आरोना स्कुलनि गथ'फोरा माबायदि बारनो आजिखालि नायदो स्कुलनि गथ'फोरा माबायदि बेयाव लुबैजोबो आरोना क्लास इज नट इम्परटेन्ट बाजारासो इम्परटेन्ट आरोना बेनि थाखाय नायदो गथ'फोरखौ माबायदि इउनिफर्मजों ओंखारो बाहेराव नायदो मोजां सानबावदो केमेरा लानायखौ नाय स्कुलनि गथ'फोरा माबायदि सालबारि कलेज जुनियर ओइथिंजाय जुनियर सालबारि कलेज गैजा सिनियर डिग्री कलेज नै सालबारि डिग्री कलेज नै फ्रन्ट गेट ना हाथरखि न हाथरखि फरायसालि record lang yan. Khati set na जोंनि बेफार जाया गोसोबा फैबाय थानो हायो जों आन्दायदों नै बोरसि दैमा नायो बोरसि दैमानो उल्था उल्था जाबाय थायो खुरख्लानानै बेलेग बेलेग महर लाबाय थायो खुरख्ला बेलेग थांजोबबाय दायो लोगोफोर नै जों बेवहाय माबा माबि लानो ओंखारबाय आरोना बिदिनो बायदिसिना फानो आरोना बेवहाय नायलांबाय था लोगोफोर नै मा मा फानदों लानो नागिरदों जोङो दा नायगासिनो आरो गान्दाखौ लांबाथाय फैसा मालिक जायो गान्दा ओमफ्राय माबाखौ सफिया हेभि माथो ना लाजायो नामा दै सोना
दा उसिफोराबो औवानि नामा? मा बायदि बिसोर फालासो इसे दंखायो जोंहा इसेबाबो थेवबो इखौ ओरैनो दसे ओरैनो स्टाइलाव सुगोन आरो बायगोन ना बाया नायलाबाय थादों मानसिफोरा थांफिनसै जाखिनि बेरायनांगौ बेरायबाय दायो न'आव थांफिनसै लोगोफोर आर'नाइ थफिया नै मारै बिखा थफि फानदों दै लोंग्राखौ खिन्थु मोजां दां दै लाग्रा ना माथो बांद्रायलै माबाया दामानो बेसे इयो बेसे इयो दै थैलांगौ बायनांगौबा थैया थैलाबायो नामा लांनो सोंनानै फैथारदोंमोन दामानो माथो दांनाल' दोनजायो थैबालाय बोरै जागोन बुस्थु बायनायाव थैबालाय मानसिया जेबोखौनो बायथ'नानै दांनाल' दोनजायो इबो औवानि नामा? इबो मानासनि बेनि ब्रासआ लां 50 थाखाल' लांदो ब्रासखौनो औवानि आरोना नै देन्थाया फिस जायो ओमफ्राय बिदि मोनसेल' नोङो लांजागोन बुरजाबो सेट नोङो सेट लांबा लांजागोन दा नोङो ओरैनो आखाइजों बानायनाय मालाबा लोंनायावनो जोरफोर थांफानांगौबा सेट थैगासिनो बानायनाया हेबियानो लोंग्राया दामानो बाराथारा आङो नैबेखौ बायना लाबाय आरोना नै गिफ्ट अफ मानास नैखौ बायबाय आं माबानो नयननो बायना लाबाय आजाननि मानासाव फैदोंमोन नालाय बेरायनो बेगाव फाननायाव नुबाय ओमफ्राय लानानै फैबाय आं गंसे बायनानै मा मैदेर मैदेरनो बेफोराव थाफैनो हागोन आरोना सोरबा गोजाननिफ्राय फैबा नै बेफोराव ओमफ्राय मैदेर नुदों जोङो नै ओइ नैखिजा मैदेर ओइ नै नायनो जों नुफेरि आरो हाग्रानि ना ओइ नै हाग्रानि ना ओइ नै लोगोफोर मबाइलाव गोजान नुयो ओमफ्राय खाथियावनो ओइ नै बारा गोजान नङा खाथिथार ओइ नै मैदेरा नै साफाय जाग्रा नै खेबग्रा साफाय जाग्रा नै सासे फुनलायलायग्रा साफायग्राया उन्दुलायना थाबायनांगौ दै मैदेरा आंनि खाथियाव मोनफैथारबाय